आंहा गावनि सायाव खोब आत्मबिश्वास दङ आरो नैबे 19 नं सिडलिसिरां बियाबनि 2,19,000 जोंनि जा भटार्सफोर भारतीय नागरिकफोर गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि सोद्रोमाफोर जोङो अनलायनाय आरो खौसेथि बे बान्दोजों गोरोबलायनायनि बान्दोजों थांनाय 5 बोसोराव मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPLआ सरकार दानाय समाव खामानि मावबोदों आरो बे बारावबो जोंनि 2,19,000 बे 19 नं सिडलिसिरां बियाबनि 2,19,000 जोंनि मानसिफ्रा भटार्सफोरा देग्लायबो जोंनो UPPL दोलोनो बिथांमोननि अननाय आरो आशीर्बादखौ होनानै जोंखौ देरहासार होगोन आरो 15 नि गेजेराव जिखिनि देरहागोन बिनि मोनसेखौ 19 नं सिडलिसिरां बियाबखौ रोखा खालामनानै होगोन बेखौ आं फोथायनाय दङ आरो बे आर'जखौनो जि सासे सानैया दासिमबो गोनो गोथोआव दङ जौगाथाय गोरोबलायनाय आरो खौसेथि सान्थिखौ नोजोर बोनानै बिथांमोनखौबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथांनि दोलो UPPL दोलो आरो बिथांनि आशीर्बाद आरो बिथांनि आस्था आरो बिश्वासनि सायाव आं बिश्वासखौ आंनि सायाव दोननानै जा बिबानखौ आंनो होबाय बे बिबानखौ आं मावफुंनो हागोन होननानै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं गुरै खावलायबाय। 19 नं सिडलिसिरां समष्टियाव जागायजेननायनिफ्राय बेसायख'थिनि जिखिनि डेट फोसावनायनिफ्राय दासिम हिंसायारि जाथाय गैया आरो नोंथाङा UPPL समाव माबायदि रायजोफोरखौ गोजोननि थाखाय मेसेज होनो सानो? रायजोनि मेन्डेटआनो जादों दिनै सान्थिनि थाखायसो खौसेथि आरो गोरोबलायनायनि थाखायसो गासैबो जाति जनगोष्ठीया आखाइ हमलायनानै सान्थिखौ दिनै UPPL दोलोनि दैदेननायाव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो मावफुंनो हादों आरो जोङो मेइनलि नैबे 19 नं सिडलिसिरां बियाबाव सान्थिखौनो मन्त्र हिसाबै लानानै न'खर न'खर गिदिंदों 1365टा 1365टा गामियाव बा सुब्बायाव जोङो हाबजोबना न'खर न'खर गासैबो बे सान्थिनि बार्ताखौनो होदों आरो सान्थिनि सार्थआवनो 19 नं सिडलिसिरां बियाबाव जोंखौ सापर्ट होगोन होननानै जोंनि रायजो राजाफ्राबो जोंनो बाथ्रा होदों आरो बेफोरबायदिनो जों आवगायलांबाय थादों। नोंथांनि देरहानाया बेसेबां कनफिडेन्स दङ? आंहा 100% आंनि जा माइन्ड आंनि जा आत्मा बियो दिनै 100% देरहानायखौ बुंदों। आं बेखौ अहंकारि बुङा बेसेबां पार्सेन्टआव आं बेसेबां जौखोन्दो मोननानै देरहागोन खिन्थु मोनसे खोन्था दिनै रायजोनि जा सान्थिनि सार्थआव जा मेन्डेटरि मोनसे सिन्ताधारा बे सिन्ताधाराखौ नायोब्ला BPFआ 30% बारा मोननो थांनाय नङा। अल अभार बेसेबांसो आसा दङ नोंथांमोननि दोलोआ? अल अभार आउट अफ 15 12 कनफार्म जानानै दङ बाखि मोनथामखौबो हयथ' इसोरा जोंखौ हेफाजाब खालामोबा जोङो काभार खालामनो हागोन। जोङो मोनथिनो मोनदों थांनाय बारावहाय नोंथांमोननि दोलोनिफ्राय जयन्त बसुमतारी हिसाबै बिथाङा दारायनाय जादोंमोन बेवहाय बिथाङा खमैबो 31,000नि बांसिन भट मोननानै बिथाङा देरहादोंमोन खिन्थु बिनि गेजेरावहाय दा बेनि खेत्रआव माबा मोनसे गोहोम गोग्लैयो नामा नोंथाङा? जोंना साबसिन जानायनि सम्भावना दङ जेरै बङाइगाव पार्टआ आगोल बङाइगाव सेक्टराव थांदोंमोन माबायावहाय मा होनो LDC बेयाव देग्लाय बेखौ डिलिमिटेसन खालामनायनि गेजेरजों BTCआव लाबोजोबनाय जादों। BTCनि जिखिनि भटार्सफोर दङ बे भटार्सफोरनि 70%आ जेराव UPPL दोलोनो सापर्ट होगोन जों दिनैनि जोंनि मोन्दांथि बायदिब्ला आगोल जेसेबां जोंना दिनैनि जा MP जयन्त बसुमतारी बिथांनि समाव बिथाङा MLA गेलेबा जेसेबां देरहादों बै पार्सेन्टफोरखौ नायोबा देग्लायनि देरहानायनि अनजिमा हयथ' बारा जागोन खमायनाय नङा। नोंथांनि रुजुनाया सोरजों जागोन होननानै नोंथाङा सानो? रुजुथायखौ आं दिनै नुवाखै मानोना आं गावखौ खोब कनफिडेन्स माने आं बिदि अभार कनफिडेन्सनि बाथ्राखौ बुङाखै। आंनि आत्माया मोनसे कनफिडेन्स बिल्डिं खालामदों बे कनफिडेन्स बिल्डिंनि गेजेरजों आं हमदांनो हादों देरहानाया रोखा आरो बेवहाय कन्टेस्टनि बाथ्रा फैनो हाया। रैखाथिनि खेत्रआव पुलिस प्रशासनखौ मा खावलायगोन सार? खारन जोङो इलेक्सननि BTC हालामाव नोंगौ मोन 15 बियाबाव बबेबा फिसा फिसौ जाथाय जालांदों बेफोर गावबागाव जिल्ला आरो गावबागाव माबानि बे इसु खिन्थु आंनि साननायाव नैबे जोंनि चिरां जिल्लायाव जा एडमिनिस्ट्रेसन बे एडमिनिस्ट्रेसना खोब स्ट्रं आरो खोब पांक्चुएल आरो खोब माने पाब्लिकजों रिलेसन खालामो गतिके जोंनि जा दिनैसिम जा नुथाय बे नुथायखौ नायोब्ला जोंनियाव बेफोरबायदि कुनु जाब्रबथाय जानाय नङा
आरो सान्थि भाबैनो 9 तारिखसिम इलेक्सन होजासिम बे बिसायख'थि होजासिम बा भट होनो थांजासिम बे जाफुंगोन बेखौ आं फोथायनाय दं। मोनसे खोथाखौ सार एबारनि खेबाव रायजो राजाफोरा नोंथांनो मानो थाखाय भट होगोन? मानोना UPPL दोलोआ आसामाव नर्थ इस्टआव बयनिख्रुइबो सिगांसिन मोनसे सोरजिजानाय बा दाजानाय माबा दोलो राजखान्थि दोलो जाय राजखान्थि दोलोखौ जोङो दिनै सान्तिनि मडेल हिसाबै BTC आव गायसननो हादों आरो बे सान्तिनि मडेलखौ स्वयं प्राइम मिनिस्टारानो माने BTR मडेल हिसाबै गुबुन गुबुन असान्ति जायगायावहाय सान्ति गायसननायनि बाथ्राखौ गावनि मन की बातआव बुंदों। बेल' नङा आसामनि नर्थ इस्टनि गुबुन गुबुन स्टेटआवबो UPPLनि जा BTR सान्ति मडेल बे मडेलखौ गायसननो थाखाय गुबुन गुबुन जायगायाव UPPL दोलोखौ बाहागो लानो खावलायदों। बेखायनो सान्तिनि थाखायनो सान्ति फैयोब्ला जौगानाय फैयो, जौगानाय फैयोब्ला नोङो हेल्थ सेक्टरानो होन इडुकेसन सेक्टरानो गासैबो सेक्टराव जोङो माने मोजां खामानि मावलांनो हायो। बेखौ रायजो राजाफ्रा 21st सेन्चुरिनि लेखा गोरों रायजो राजाफ्रा गियानि सुबुंफ्रा मिथिगौखाय दिनै UPPL दोलोनो भट होगोन बेखौ आंहा फोथायनाय दं आरो बेनो जोंनि मोन्थोर।